Ayai nung no fैफिनदो जोङो नों न'आव फैफिननायनि उनाव नों ओंखामबो जायाखै नों होआबालाय सोरदो होबावनो अननानै न'आव फैफिन। बड' निउस नायगिरि गासैबो रायजो राजाखौ नैबे गोदान भिडिअ बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि माखासे गोनांथार खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै ला। लोगोसेनो भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालामनो दाबाव। अब्ला दिनैनि सेथि खौरां नोंथांमोननो होनलागै आखायाव लाबाय। BPF दोलोआ मोननै हमस्टिनि बिजाथिनि मुंखौ फोसावना होबाय। मख'नो गोनांदि BPFआ मोनबा हमस्टियाव गेलेगोन होनना बुंदों दोलोनि गाहाय हाग्रामा महिलारिया। क'क्राझाराव बिजाथि महरै खाम्फा बरगयारिखौ फोसावनानै होबाय आरो दरं उदालगुरियाव MLA दुर्गादास बर' बिथांनि मुंखौ फोसावनानै होबाय। लोगोसेनो BPFआ बरपेटा लकसभा, गुवाहाटी लकसभा आरो तेजपुर लकसभायावबो BPFआ बिसायख'थि गेलेगोन होनना हाग्रामा महिलारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंनायखौ नुनो मोन्दों। मोनथाम समस्टिनि केन्डिडेटखौ सानथामनि उनावनो फोसावना होगोन होननानै बुंदों हाग्रामा महिलारिया। क'क्राझार लकसभा बियाबआव सायख'जानाय बिजाथि खाम्फा बरगयारिखौ रायजो राजाया बमा गावनानै आरो स्ल'गानजों बरायदों। लोगोसेनो दरं उदालगुरि लकसभा बियाबनि बिजाथि महरै दुर्गादास बर' बिथांखौबो रायजो राजाया गाजा गोमजायै बरायनायखौ नुनो मोन्दों। रौता डेभेलपमेन्ट ब्लकनि सिङाव थानाय गासै 11टा सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो मिनि राइस मिल राननानै होदों बिटिआर सरकारा। 8 थाखोनिफ्राय 9 थाखोआव उथ्रिसार जालांनाय गासैबो फरायसाफोरा फैगौ 1 एप्रिलनिफ्राय रेजिस्ट्रेशन खालामनो नांगोन। बेखौ सेबाया फोसावनानै होदों। ओंखाम संग्रा रान्दिनिफोरा खौरांनि गेजेरजों BJP सोरखारनि हेंथायै गोख्रों बाथ्रा बुंदों। कंग्रेस पार्टीनिफ्राय BJPखौ मोजां खामानि मावथों साननानै देरहाहोबोदोंमोन। नाथाय खोथा होनाय गासैबो बाथ्राफोरखौ लाखिनो हायाखैसै BJP सरकारा। बेखायनो बे बाराव जों सासेबो भट होआ BJPनो। BJPआ जोंखौ जोगारबाय। बे बाराव जोङो BJPखौ जोगारगोन होननानै गोख्रोङै बुंदों ओंखाम संग्रा रान्दिनिफोरा। मख'नो गोनांदि फरायसालियाव फरायसाफोरनो MDM जाहोग्रा एबा सानजौफुनि आदार जाहोग्रा ओंखाम संनानै जाहोग्रा आइजोफोरा दानफायाव 1000 रांल' मोनो। 1500 होगोन होनना खोथा होदोंमोन नाथाय जों दासिमाव 1000ल' मोनगासिनो होननानै बुङो ओंखाम संग्रा रान्दिनिफोरा। क'क्राझार लकसभा बियाबाव खाम्फा बरगयारिखौ BPF दोलोनिफ्राय बिजाथि सायख'नायाव गोजोननाय फोरमायदों प्रमिला रानी ब्रह्मआ। बर' लाइमोनफोरा मंगलबार सानाव थानसालियाव मानो थाङा? मानोना मंगलबारआ हलिडे नङा। गासैबो लाइमोनफोरा स्कुल कलेजाव थाङो। बेखायनो लाइमोनफोरा थानसालियाव थांनो खाबु मोना, बुंदों दावबायसा बर'। जों नुबाय मंगलबार गोथार सान बै दिनखालि खिन्थु लाइमोनफोरखौ जों आर'जफोराव थांनाय नुवा। बिथांमोननिसिम मा खावलायदों? बेवहाय मोननै खारन दङ। मंगलबारा ओरैनो जोंहा हलिडे नङा आरो गुबुन गामिफ्रा बा बांसिन गामियानो फुंबिलि समाव आर'जखौ जिरायनो हाया। जायनि थाखाय जोंनि लाइमोनफ्रा स्कुलाव थाङो, कलेजाव थाङो, गुबुन खामानियाव थाङो। फुंबिलि समाव जुदि जायोब्ला 7टानिफ्राय 8टानि गेजेराव जुदि जायोब्ला अब्लानिया लाइमोनफ्रा दसेबाबो बाहागो लाहैनो हागोन आरो लाइमोनफोरखौ जों बाहागो लाहैहोनो हागोन। आरो जायफोर गामियाव बिदि मोनसे समाव खालामो बैफोराव लाइमोनफोरखौ आं खावलायगोन जाहाथे बाहागो लाहैयो। आर'ज खालामनाया, थानसालियाव हाबनाया गाज्रि बाथ्रा नङा, मोजांसो। आर'जजों लोब्बा थायोब्ला, धोरोमजों लोब्बा थायोब्ला कनफिडेन्स लेभेला बारियो आरो गावनि सायाव फोथायनाय, गावखौ दैदेननाय जि रोंगौथि नांगौ बेखौ मोनो। आं बेखायनो खावलायगोन गावबा गावनि थानसालियाव लाइमोनफ्रा जाहाथे दान्दिसे समब्लाबो नुजाथिहोयो। बर' समाजाव हौवा गारना गुबुन हौवाजों खारनाय, हिन्जाव गारना गुबुननि हिन्जावखौ लाना खारनाय, बे जेंनाया बांसिननिफ्राय बांसिनसो जाबोनायखौ नुबोगासिनो। गावनि गोरबोनि अन्थाव बाथाव गथ'फोरखौ गारनानै खारनाय बिमाया बोरैहाय गुबुनजों गोजोन थाहैनो हायो? बाक्सा जिल्लानि बे जाथायखौ नोंथांमोननो फोरमायनो लानानै फैदों। बे गथ'फोरनि मोखाङाव नायनानै नोंथांमोननियाव मोदै गदों जानांगौ आरो जुदि बे गथ'फोरनि बिमायानो नायदोंब्ला नायनानै लादो नोंनि गथ'आ मा बुंदों। नाथायब्ला बे गथ'नि बिमाया गुबुनजों खारदोंना ना बहाबा गोमानानै दङ बेखौ दासिमबो क्लियारै मोनथिनाय जायाखै। रायजोफोरा जेसेबां हायो भिडिअखौ शेयार खालाम जाहाथे बे गथ'फोरा बिमाखौ मोनफिननो हायो। आयै नों न'आव फैफिनदो जोङो नों न'आव फैफिननायनि उनाव नों ओंखामबो जायाखै नों होआबालाय सोरदो होबावनो अननानै न'आव फैफिन। नोंसोर स्कुलाव थांदोंना थाङाखै?
जों स्कुलाव थाङाखै आइ गैयिनिफ्राय बेसे गोबाव जाखो आइ खारखुमानाया बारा सप्तासे जाबाय नोंसोर दुखुआव दं फैफिननांगौ आइया न'आव फैफिनथारनांगौ बाबाया लोमजानानै दं औ आइ खारखुमानायनिफ्रायनो बाबाया लोमजादों नामा नों थांनायनिफ्रायनो बाबाया लोमजानानै दं जोंनो ओंखाम होग्रा गैया अननानै नों फैफिन जोंखौ रावबो नायग्रा गैया आबैयासो बुरैबाबो ओरैनो संनानै जाहोदों मा मुं नोंनिया आंनि मुङा मुस्रि खन्दन बर' गामिया जाबाय थैखारागुसि ब्रेकेटआव माबा सिथरफोर लिरो हिन्जावनि मुङा मा मुं थरायना सपना बर' माब्ला खारखुमाया नोंनि हिन्जावआ सप्तासे जाबाय गथ'फोर दंमोन गथ' सानै दङ हौवासा हिन्जावसा हिन्जावसाया जाबाय गिदिर हौवासाया उन्दै नोंजों नांलायबायदोंमोन नामा बियो नांलायनाय माने ओरैनो नांलायलायनाय जायाखैमोन गाव हारसिं खारखुमालाङो थिग बेफोरबायदियानो जादों सोरजोंबा खारफालांनाय सन्देह ना बहाबा खामानि मावनो थाहैनाय सन्देह खामानि मावनो थाङाखै खारफालांथारदो बे खारफालांना खामानियाव जेनेबा मावहैदो सोरबा हौवाजों थांफादों बियो आंनि बायदिब्ला थांफादो फनफोर रायलायखुमायोमोन नामा नों थानाय समाव रायलायो सोरनिबा नाम मख'नो हागोन नामा बे रायलायग्रा रायलायग्रानि मुंखौथ' बुंनो हायो मा नाम उपाधियाबा माबा लिरो नामा मा नाम ओरैनो माबादो रायलायबाय थायो नामा शम्भु बबेनि बे नाग्रिजुलि जायगाखिनिखौ मिथिया जायखिया बेजों रायलायबाय थायो बियो रायलायो बिसोर सानैजों दखान मोनसे खामानि मावोमोन दा बेबो बे दखानाव गैथ'वा दा गैया सानैबो गोमाना दं गोमाना दं दा नों मा लुगैयो बिसोरखौ आंथ' मैयाबो लाबोनायनि थाखाय थांदोंमोन नागिरनानै नागिरना मोनासै फैफिनबा मोजां जायो आरो दा आंनि बिबाजैया खारखुमादो होननानै बुंनो थाङोब्ला मथा मथि सप्ता खेबसे बारलांबाय हमनानै ला 10-12 दिन जाबाय आरो फ्राय बारा बांद्राय गोसोआव गैला ओरैबायदि थारिखखौ थेंक इउ सो माच रायजोफोर जायफोरा भिडिअखौ जोबजासिम नायजोब्बाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो थेंक इउ सो माच